সারা জীবন কষ্ট করে থাকো ত্রিপুরা সালি বাকে ডেভেলপ করতে মানে কি 정동 정부야 정동 통제 살고 정동 정부야 정동이 벌어 그렇게 갈까나 খাজানি তাকতে বখকসং যতন লামসগ হাইনা হাই সরাজি ত্রিপুরা চ্যানেল अंकाय जों तिनि हाइना हाय साइमा लायानो 36 माइल जे गतनां तंमानि नरक न आं आबुनि मांफुलि आगिनो फार्स्टे नो रिजां नरक नगुइनो माखना अंकाय खाजानि ताकते बखकसं बालाइखेनो बखावा दुखु नांगो हाया दिबा अंकाय तिनि सिनि त्रिपुरा सरक जारा जे रां पैसा तिनि गोबांमा रां पैसा गोनां रक बा गोबांमा दङ सिनि बरक बो अंकाय तिनि बरक तिनि बर साइमा नायबा हे दिबा तिनि सिनि ত্রিপুরা सरक अनेक जागा गोबां मानो गै माइ मासाया दैमा नंया तिनि सातौ जानाय सातौ जागै दङ अंकाय खाजानि ताकते बखकसं तिनि साबना सावैले हामनाय हाया दिबा अंकाय तिनि फादि आबुनि मांफ्लिनो नरनां लास्टेव बफुंनाय नरनायनेदि तै आबुनो तै किसिसा कक सालायनाय जों आदि नर फासिसि पाइथाक जरा नायदोंदि तै खनावै दंदि हनै आं जतनानो कबकु गयजावो अंकाय नरक खनावै नायदोंदि बमुहाय ngै तंका 36 माइल खाजानि ताकते बखकसं बालाइखेनो वान सुगै फाइका अंकाय साबनले साइ हामनाय हेनमानि हाय क गलायो সারা জীবন কষ্ট করে থাকো ত্রিপুরা সালি বাকে ডেভেলপ করতে মানে কি खाजानि ताकते बखकसं तिनि जारा जे पार्टी खलाय दंनाय रक सिनि बरक कतर कदर मै दंनाय रक से तिनि मुंसा खायमान जाहांके सोंहाय साधारण तो बरक ত্রিপুরাसा लुक रक ताम खलायमानाय बालाइखेनो वाना मासिंसा ত্রিপুরা वता मुंनाय सिनि बरक नि बागै बसकांगो तो साइमानया दाफुक जरा जे engै दंमानि बालाइखेनो साया दे बालाइखेनो सिनि बरक कष्ट दुख नतुई तिनि नुकजागैनो दङ तै तिनि तेव सानामुसुंग सिनि बरक सिनि जागाव बा सिनि ত্রিপুরাव निजेरनि जागाव जों कयजनाले सामु गाहाम खलाय तिनि जानाय दं बा माननाय दं तिनि जतन साना थाखांखाय ताम बेंगालुर चेन्नाई तिनि हायद्राबाद ताकते बुसुं जतन साइमानो तिनि नायनेदि बाक्साबा कमावो बाक्साबा बुथारजागो बाक्साबा चेन्नाइयो थांगै कमावो बाक्साबा रेलो थुयो म हाइके मामां तिनि जुदि सेनो अंगै दंखांखाय सिनि बरक बालाय खेनो जाया नाय तामनि हिके आं आसु सिया हाइफानो आं सिनि बरक नि बागै काइसा कक सानाले मानो हनैसे तिनि आं जतनानो ककमा काजारो खाजानि ताकते बखकसं नर आं साया सामानि दंखांखाय नर आं नागारजादि तामनि हिके आंबो सानामुसुंया हाइफानो दंगै माइया सिनि भबिष्यत तामनाय वान सुगै माइया तिनि नायनेदि तिनि 36 माइल अमते हे जागारावो तिनि दै गरै मानैया तिनि साना थाखांखा आरो सरकार जुदि जों सय चाइथखांखाय ताम माइया आंनानै नांबा मानो तिनि मिजोराम हाय तिनि गोबांमा तेबो हाफुं कुसु कुसु गसे तिनि दै एभेलेबल मानै दं खांखाय तिनि निनि 36 माइल हाय अमते जागारावो तामनि दै माइया आंनानै ककलायबा खाजानि ताकते बखकसं तिनि आबना सानामुसुंगो तिनि म हाय मामां जुदि सेनो अंलाय दंखांखाय बाहायके नाय कग्रमो तै सारामुसुंगैबो साइमाननिया तामनि हिके जे गाहाम सानाय जे गाहामनो सामुं खलायनाय बन हगांखाय रमै दक्थारनानै ते हामिया सानानै जे तिनि सिनि बरक मानलायसो ओंखाय आंबो आसो कक साना थांनाया तिनि खाजानि ताकते बखकसं नरक आसिनि पाइथाक जरा आमां नायनेदि ते आं बेलायखेनो बुखा दुखु नांखा तामनि हिके निजिनि जागा दंथ दैबा तमानि दै गाहामानैया तिनि आ जागा मासा मांनैया दै गाहामानैया तिनि गोबांमा कयटा परिबारानो दंखा आ जागाव जे दै गाहामानैया हिके बुसु जरति बारो कष्ट दंखना तिनि दै गाहाम
se ti manang yani bagai se borok asa jara chiki tek to kostom tungo hingkangkai ini tei sana ni digirok ba onyono tei to sawi lapurika engke norok aboni mangpuli kisa naini di ang norok fungai kalani tawte boso jatona hambai哎，等我拍照吧。너 그 지금까지 약간 이혼이 기사 안 먹으면 이거 뭐 이거 나가지 너 이제 사모님 본인이 하고 꼬꼬리 하고 있어 또 이거 약간 나 너무 사실 뭐 지금이 얘 가리 지금 약간 하는 게 아니 너무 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 더 가버리 너 이거만 너무 엄디야 안 동네 비어서가 지금까지 힘이 그래 나 오늘 비슷한 것만 봐 사라지면 코스톱을 타요. 뒷부라산이 막은 데블로 떡이면 돼. 내 코스톱 한 소리라고. 이거 없네. 사번에 가리 라나나이. 사번에 가리 라나나이. 지하에 가리 라냐가요. Kamu baru yang hari ini. Sabo. Jangan orang ni, orang payah polis ni, bias ni, tanah payah. Orang lari di sini, seng lari maya. Jangan orang cuma lihat bawa ke lantai, airport bawa lantai, siapa pano lantai. Jangan tongkong payah, jangan tongkong ya karma. Jangan tongkong payah masih jangan dari orang, jangan payah kalkanai.